Ang di ko manawatikanเลยSino-sino ngerayana aduna Biasa juga kumayang kau mana karta biyo Ang kuda karta binda katikan Ang थैनानै थांगोन आं बिनि थाखाय नों आंखौ गोरोन्थिया सान लोगो आंनि आंगो लोगो दखान आं बुंबाबो नुजाथो आं जेबो साना बिनि थाखाय आं जिउ संसार गासैखौ बावजोबखाबाय बे आंखौ गारबाय बियो आं थैगोन बिनि थाखाय आं थैगोन आंखौ न'आव दोनना फैद' बे मोदायनि बारि